Hi guys, welcome back to my channel. Momita Narzary channel आं दिनै बयखौबो बरायहरनाय जाबाय। So आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ इन्टारेस्टेड बा नायलांदो आंनि भिडिअखौ। आरो आं दिनैनि गोदान भिडिअआनो जागोन थाइगिरजों नाजों ओंख्रि संगोन आङो। So नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनो। बियो थाइगिर फिथाइ। So आं बेखौ हानानै लानोसै। आं दिनैहाय बेजों नाजों ओंख्रि संगोन नालाय आं बेखौ हानानै लानोसै। थाइगिरना खंबा बिखं थायोनो आंबो बांद्राय रोङा दे। नै खंसे बेखौ हानोसै आङो। थाइगिरा गोरलैसो। खंसे ओमफ्राय नैबे बांद्राय रोङालै हानो। गोरलैसो नै थाइगिरा। दानखावखांबाय नै आङो। दा आङो बेखौबो हाख'खांबाय। ओंखायनो आङो नैबेनि सिंनि बिगुर थायोना बेखौ ओरै बोख'नोसै। आं थाइगिरखौ हाखांबाय नै फिसा फिसा। आं दा बेखौहाय नाजों ओंख्रि संगोन। स' नायलांबाय थादो। नाया बेनो ओमफ्राय दा बेजोंहाय थोदेरिखाय आङो दा नाखौ आङो फ्रिजआव सोनानै दङ एवफ्रामनाय दहाय फुंनि ना। स' आं बेखौ होदेरफानोसै। नै बारा बुरजा गैया नाया एसेल'नो। ओंखायनो आं बे नाखौ थोयैखाय दहाय गोथां लाबोदेरदों। दा बेखौ होदेरफानानै संनोसै थाइगिरजों। दा आङोहाय बे नाखौहाय एवनो थाखाय हालदै संख्रि फुननानै लानोसै। बेखौ आङो लगायखांबाय। दा आङो बेखौहाय थावजों मोजां एवनोसै। साराया ओरैबायदि दुंबाय ओंखायनो आं दा थावखौ होनोसै। जोंहाथ' थाव रिफाइनजों जायो। नायाबो पापरफोर एवबाबो थाव रिफाइनजों ओरैबायदि मोजां जाखायो मिथिखायो। थाव एसेजोंनो जायो। स' ओंखायनो थाव रिफाइनजों नाफोरखौ ओंख्रिखौबो जाजोबखायो थाव रिफाइनजोंनो। साराया दुंबाय। दा आङो बेयावहाय नाखौ होनोसै। मोनजोबबाय खांबाय आं नै। दा बेनि थावआवनो खांखांनानै बेनि थावआवनो आङो सामब्रामखौ होनानै लानोसै। सामब्रामखौ बारा खामहोला। दा आङो थाइगिरखौ होसननोसै। थाइगिरखौबो एसेबां बांद्राय खामहोनाङा। आङो दा थाइगिरावहाय संख्रि हालदै होनानै दोननोसै। मोजाङै गोदौ होनांगौ। थाइगिरखौ गावनि रसा मोजाङै ओंखारहोजोबनांगौ। होमबासो बिराद गोथाव जायो। थाइगिरा खैसिब खैसिबनो जानोथ' बिराद गोथाव। सोबजोंबो जाजायो दाउफोरजोंबो अमाजोंबो जाजायो। बांद्राय खामहोनाङा एसेयानो जायो। आङो बेयावहाय सामब्राम गुफुर जिरा बानलु देनायखौ होजोबखानोसै। दा आं बेयावहाय थोजासे दैखौ होनानै लानोसै जाहाथे बेनि रसा मोजाङै ओंखारजोबो। बिदैसो फुदुंगोन नालाय ओंखायनो दैखौ आङो एसे बुरजा होगोन। ओमफ्राय थाइगिरा रुइजासे आङो गोदौ होगोन। बेयो गासिबो गुफुर गुफुर रन्दै बायदि ओंखारनायनि साइज नुनायनि। दा आङो बेयावहाय नाखौ होनानै लानोसै। ओमफ्राय बेनि उनाव आङो बेखौहाय खोबनानै दोननोसै।
बियो माबायदि जाखो ओंख्रिया आं नायनोसै मोजां जादोंना गाज्रि जादों नै ओरैबायदि बरिया जाखाबाय नै ओंख्रिया गावनि रन्दैया बे मा होनो थाइगिरनि रन्दैया ओंखारजोबबाय ओरैबायदि साइज जाखाबाय जानायावबो ओरैबायदि गोथाव जाखासिगोन बियो खैसिब खैसिबनो आं बेखौहाय 15-20 मिनिटसो मा होनो गोदौ होबाय बियो दा जा मोजां जाबाय दा बेखौहाय ओंखामजों जानोसै दा आं बेखौ खोबनानै दोनथ'नोसै So guys, आंनि थाइगिरजों नाजों ओंख्रि संनाया माबायदि जादों मोजां जादों ना गाज्रि जादों अन्नानै कमेन्टआव खोन्था मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनिल' गोदान नायदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बाय बाय आंखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन